बे आङो नंगौ सासे आबादारि नाथाय आंनि गामिया एकदमबारे गोग्लैसोनानै थानायमोन सानसे समाव एकदम फिथेरिया दा बे जायगानिफ्राय जितु दा आङो इन्डियान गभर्नमेन्टआ दा जे आंनो पद्मश्री बान्था होदों बेयो जथेस्थ गोग्गाथाव मानोना जे आबाद मावनानैबो जे पद्मश्री एवार्ड मोननो हायो बे खोब आंनि थाखाय गोग्गाथाव होननांगोन आरो आंजों लोगोसे सारा इन्डियाननि आबादारिनि थाखाय गोग्गाथाव मानोना दा जितु नुबाय लाइमोन दावगाफुनाय इयं माखासे जेनेरेसना जे आबादाव मेक्सिमामानो फैनो नागिरा नाथाय नैबेबायदि बान्थाया ओरैबायदि मोनसे मोजां खामानियाव होगोन मानोना जे जोङो थाखा फैसाखौ जेरैखिजाया मोजां आखुजों हक गाज्रि आखुजों हक खामायनो हायो नाथाय जोङो माखासे सन्मान होननाय बुस्थुखौ बायनानै मोना दे जोङो आबाद मावनानै गावनि न'खरखौ दैदेनलांनायावबो जे ओरैबायदि पद्मश्री एवार्ड मोननो हायो बान्था मोननो हायो बे जाहैबाय जोंनि आबादारिनि थाखाय खोब मोजां गतिके बेफोरबायदि जुदि बान्था मोनथावथाव बा मोनोब्ला अब्ला बे जाहैबाय अब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा निस्सय आबादाव नांगोन होननानै मोनसे आसा खालामनाय थायो आरोखि खिन्थु बेनो आरो जे जोङो बान्थाखौ मोननो लुबैनानै मावबा एथ' सहसै मोना खिन्थु जोङो सैज्य धैर्य खस्थ' बेफोरखौ गासिबो सहायनो गोनां जाहैयो जोंनाव मोनसे हुदाया बेनो जानांगोन जे जोङो जोंनियाव मा दायित्व दं जोंहा मावनांगौ मावनाय दायित्वआ आंनि बिनि उनावहाय फिथाइ मा फिथाइ मोना बे उननि खोथा खारन जोङो नोजोरखौ सिगाङाव जोङो नोजोरखौ लानो नाङा जे फिथाइखौ सिगां मोननो खिन्थु फिथाइया उननिसो खिन्थु जोंनि मावनांगौआ जोंनि दायित्व आरोखि माने जों मोनसे सिदा मोनसे फकास खालामग्रोनांगौ खामानियावसो जोङो सिदा खालामग्रोनांगौ आंनि दायित्वआ मा आंना दायित्वआ जाहैबाय मेन दायित्वआनो जाहैबाय आं आबाद मावनांगौ न'खरखौ मोजाङै सोलिलांनांगौ दा बेवहायनो जुदि नोंनि मावनाय दांनाय साननाय हुनाय आइ आफाजों गोरोबनाय बेबायदि थालाङोब्ला हयथ' बिनिफ्राय मोनसे थुलुंगा मोनलाङो आरोखि बे थुलुंगाखौ सोरनावबा बिनानै मोननाय बुस्थु नङा थुलुंगाया जाहैबाय हयथ' नोंनि आखल आखु मावनाय दांनाय गासिबो जुदि गनायथावब्ला बिनिफ्रायनो मोनफा मोनफा बिदिनो गाहायनिफ्रायनो बहुतखिनि माने बिदि थुलुंगाथाव बान्थाफोरखौ मोनलाङो आरोखि आङो प्रथम अबस्थायाव आङो जेब्लानाखि आबाद मावदोंमोन आं बहुद खस्थ' मावदों आं जे बेबायदि एफा फिथोरिया गामिनिफ्राय जे एसेबां आं एवार्ड मोनगोन आं खुनु जिबनावबो सानाखैमोन आं दासिम आंनि लाइफआव आङो 21टा एवार्ड मोननो हाबाय दासिमावहाय दे बेनो नै दा 2024नि बे लास्ट हयथ' नेक्स्टआव मा जाया बे उननि खोथासै खिन्थु बेखौ माबा मोनगोन मोना आं बेखौ जेबो मिथिया खिन्थु आंनाङो मावनांगौआ जेसेबां बेफोर बान्थाखौ मोनलाङो इसेबां दायित्वआ बारायलाङो समाजखौ मोजाङै दैदेनलांनाय बा आंजों लोगोसे आबादारिफोरखौ मोजाङै बोसोन होनाय बा गोदान गोदान टेक्न'लजिखौ जोङो मावनानै देखायनाय अब्ला जाहाथे बै लाइमोनफ्रा जाहाथे एसे एनकारेज जानायनि आरोखि दा बेफोरबायदिया जेसेबां एवार्ड मोननाय माबा मोननाय बिदि मोनोब्ला बांसिननिफ्राय बांसिन बारायलाङो आरोखि थुलुंगाखांनाय औ दा नोंथाङा बे आबादखौथ' गोबां नोंथांनि आबादावबो गोबां रोखोमनि दङ जेनेबा मुदुफुल दङ गय दं ओमफ्राय बिनि अनगायैबो माखौ लानानै नोंथाङा बांसिन आबाद मावो थालिरबो दं ना आबादा जाहैबाय आङो दा मेसेज होनायनि कारना ओरैबायदि जे सिंगेल मोनसे आबादखौ लानानै आबादारिनि मुं लानो नाङा जों आबादारिनाव मा सुबिदा दङ मा मावनो हानाय क्षमता दं नोंनाव जेरैबा ना फिनायनि जुदि सुबिदा दंबा नाबो फिनांगोन नाजों लोगोसे मा फिनो हायो नों अमा नङाब्लाबो जे जोङो हांसो मुथते फुख्रियाव माखौ सरजाबनो हायो गासिबो बेखौ सरजाबनांगौ बिनि बादै जोङो माइ आबाद मावगोन माइजों लोगोसे नाजोंबो फिनो हायो आरो बिदिनो जोङो गय बागानाव अकल सिंगेल गय आबादखौल' मावजाया बेवहाय
थाखो थाखो जोङो बेरे बाहा बायदि खोलोब खोलोबै मावनांगौ मानोना बेवहाय बेबायदियैनो बिसोर अक्सिजेनखौ लागोन आरोखि जायनि थाखाय बयनिख्रुइ बांसिन गोजौआव थांबाय जोंना गया गयनि गाहायाव हयथ' जोङो बेहाय मा सोगोन हयथ' अरेन्जआनो जा बानानायानो जा बिनि सिङाव जोङो हयथ' पाइनापलानो जा बिदि सोगोन आरोखि हयथ' आरो गयजों लोगोसे बेवहाय मा थागोन जोंनाव हय फाथै थागोन हयथ' गलमरिच थागोन हयथ' भेनिला थागोन थिग बिदिनो जोङो माने दब्लायसे हायाव खमसे खम थोरोब्रैसो जों आबाद मावनांगोन आरोखि थोरोब्रै आबाद जुदि मावनो हायोब्ला अब्ला क्रप माने सिजन मोनब्रैयाव नोङो माबाखौ मोननो हागोन आरोखि दा बिदिब्ला हमना लादो दानि मुगायाव मा जाहैबाय मानसिया बांलांगासिनो दं हाया खमायलांगासिनो दं जे बिगासे हायाव जों जुदि थाखो मोनब्रै जुदि मावनो हायोबा बिगाब्रैनि खामानि होबाय अब्ला जोङो इसेल' हायावनो गोबां आबादखौ थिखांनो हायो आरोखि दा बेफोरखौनो जोङो इसेबाबो आबादारिनो रायजो राजानो जों बेखौ मेसेज होनो थाखाय नाजागासिनो दं जे अकल गय गायबाल' जानाय नङा गयजों लोगोसे जोङो बेखौनो गय दंफाङाव हयथ' फाथैयानो जा आरो गयनि सिङाव जोङो मा मावनो हायो फानलुनिफ्राय एभ्रिथिं बेफोरखौ मावनो हायो आरो जों सिदा फांसेल' बिफांखौ माने बाहायनानै बेजों आबाद मावनांगौ बे खोथा नङा जेनाखि मावफादेरनो हायो आरो हायो थिग बिदिनो जोङो माइ आबाद मावदों माइआबो जुदि नोंनि हाया जुदि एखेबारे ल'लेन्ड बेखौ मा खालामदो नोङो सारिय'फाले बाउन्डारिखौ होदो सारिय'फाले बाउन्डारि होनायनि उनावहाय मा खालामदो बेयाव बिगासेखौ फुख्रि जावनानै मोनसे उदाहरन आंना 4 बिगा हा दं 4 बिगाया माने बिराद दै जायो आरोखि ल'लेन्ड बेखौ 4 बिगाखौ गासिबो बाउन्डारिखौ नोङो खोबजोबदो खोबनायनि माथावरिखौ होजोबनायनि उनावहाय बिगासेखौ नों फुख्रि जावदो बिगासे फुख्रि जावनानै बे बिगासेयाव नाखौ दोनदो ओमफ्राय जेब्लानाखि माइया गायखांबाय अब्ला नोङो दैखौ सोना होदो गासिबो माइ बारियाव दै थाजोब्बाय अब्ला बै फुख्रिनिफ्राय माइ बारियाव नाया फैजोबसिगोन आरो बिनि उनावहाय जेब्ला नोङो दै फोराननांगौबोले माइ बारियाव अब्ला नों दैखौ फोरानदो फुख्रियाव थांफिनबाय मालाय नाया अब्ला बिनिफ्राय बांसिन डाबल बेनिफिट मोननो हायो आरोखि जों दा जों बेखौनो सिन्था खालामनांगौ जे बोरै मावब्ला जोङो डाबल बेनिफिट मोननो हायो डाबल इनकाम सब समय बेखौ नोजोर होनांगौ आरोखि दा बेबायदिनो जों सानगासिनो दं जे जोंनाव बिगायै बिगा जोङो माइ गायनाय बेखौल' लायो बिगायै बिगा जोङो गय गायनाय बेखौल' लायो दा बेखायनो जों मा खालामदों नार्सारियावबो थांनांगौ आरोखि नार्सारियाव जाहैबाय MRP थाया नार्सारिया जुदि बिराद मोजां जुदि प्लाना जुदि दंफां फुलिया जुदि बिराद मोजां जायोब्ला कास्टमारा पसन्द जानांगौ बिबानो मोनो आरोखि फैसाखौ अन्तत 10 थाखानि जायगायाव 20 थाखा मोनगोन 20 थाखानि जायगायाव 30 थाखा मोनगोन आरोखि खिन्थु फुलिया मोजां जानांगोन आरोखि गतिके बेखायनो बैफोरबायदि जोङो डाबल बेनिफिटफोरखौ जोङो नोजोर होबाय थानानै आबादफोरखौ मावो आरोखि माने जोङो आबाद मावोबा माने सिस्टेमेटिकजों मावनांगौ सिस्टेमेटिकजों मावनांगोन आननेसेसारि मावबा जोङो सोलिनो हानाय नङा आरोखि दा बेखायनो जोंना जाहैबाय दानि जिथु नुबाय लाइमोन माखासेखौ जोङो नुबाय मा जायनोखि डिग्री लाखांनायनि उनावहाय अनलि बे साख्रियावल' नागिरबाय थानोसै जुदि माखासे शिक्षा दीक्षा लाखांनायनि उनावहाय जुदि जोंबो आबादाव फैयोब्ला बहुद बेनिफिट जानो हायो खारन मानो होनबा जोंनाव माखासे साननाय दङ जे आबादारि बलते एखेबारे बकलम ल'लेन्डनि आरोखि जायनि थाखाय बेसेराफोर मा जायो मावबाय थायो गर फेलदेंबाय थायो बिनोबा साक्सेस जायाखै होननानै बै शिक्षित माखाया आबादाव फैया खारन बिसोरा बिनाव मावनायनि माखासे टेक्न'लजिखौ बे रोङाखै बे रोङिखायनो साक्सेसआ एसे खम जायो बेखायनो बैखौ नुनानै मा जाहैबाय इयं जेनेरेसननि बै शिक्षा गोनांफ्रा बै आबादाव थाङा आबादाव थांनाय लोगो लोगो ओमफ्राय होनबा साक्सेस जानो हायाखै जों बेयाव थांनाय लोगो लोगो जोंबो ओरैनो बेखारसो जाहैगोन आरोखि बैबायदि मोनसे साननाय दङ बेखायनो शिक्षा लाखांनायनि उनावबो आबादाव फैया आरोखि जायनि थाखाय आबादखौ एखेबारे फारसे थाला नारख्लायनाय जादों नङाब्ला शिक्षा लानायनि उनावहाय जुदि आबादाव फैयोब्ला बियो ओरैबायदि साक्सेसफुल जायो माने जोंनि नुनायावबो बिदिनो दं आरो जोंबो मिथियो आरो आंबो बुङो बेखौनो आरोखि शिक्षा लानायनि उनावहाय जुदि आबादाव फैयोब्ला अत्यन्त बे लाबधनक आरोखि खिन्थु दा मा नायबाय जोंनाव जत आबाद मावो मेक्सिमाम अशिक्षित आरोखि जायनि थाखाय बिसोर दावगानायाव एसे खम जायो बेसोराफोर
खिन्थु शिक्षा लाखांनायनि उनावहाय गोदान गोदान टेक्न'लजिजों जुदि जों मावोब्लाना साख्रिनिख्रुइ बहुत मोजां प्रफिट दङ दं आरोखि आरो बे एकदमबारे सादिन